बायदि गरमलै गस्ला गोमो गानबाथाय बिदि जायो बोरायनि ओंखारसै माथो थोस थोस आर मेदामलै हाबा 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 Shit type nama iya bro. Kill type mana shit? एसे लाइभआव फैनायदोंलै लोगोफोर एसे कमेन्ट खालामनो हागोन दसे लाइभआव थानो गोसो जादों आङो बहुत गोबावसिमलाय लाइभ फैया ओमफ्राय दिनैहाय लाइभ थासिगोन आरो ओरैबायदि गरम मोनदों आङो मथा-मथि कमेन्ट खालामदो दे लोगोफोर 26 जन फैजेनबाय फर लेंगुवेज मिक्स ब्लग होनदोंनो बहा दं आदा आङो दं जाहैबाय थुक्राझाराव चिरां जिल्ला थुक्राझार जिथुनाखि BBC नि एनुवेल कनफारेन्स जागासिनो दं 1970 नैबेयाव आं फैदों ओमफ्राय दा आं नेक्स्टआव भिडिअ लाबोगोन एसे दिनैनि प्रग्रामा माबायदि जादों आं बेखौहाय एसे एक्सप्लर खालामबाय दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन ओमफ्राय दा आङो जास्ट दसे आङो लाइभआव फैबाय ओरैबायदि मानसि जादों ओरैबायदि फाथै जाबा बायदि मानसि दा जिरायनोबो जायगायानो गैया दा ओमफ्राय खस्थ' मोननाय बायदि मोननानै फैबाय आरो ना मानो होनोब्ला जिरायनायनि थाखायथ' फेसिलिटिया बहुत मोजांमोन आङो दाख्लै उन्दुलायनानैबो देखायदों फार्स्ट भिडिअआवहाय गांसो गोजा आरोना ओमफ्राय मानो होनना बुङोब्ला दुखुनांथावनि बाथ्राया बेसो जायगायानो गैया आरोना ओमफ्राय मोननै जादों मोनसेया जादों जाहैबाय लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय आलादा खालामदों ओमफ्राय पेरेन्टसफोरनि थाखाय आलादा मोननै खालामदों आरोना प्रग्रामखौ ओमफ्राय दा लाइमोनफोरनि हा दंमोन ओमफ्राय जों हाबबोनाय जायाखिसै आरोना कमेन्ट खालामदो आं गासिबो कमेन्टखौ फरायजोबगोन रावनिखौबो गालाङा आरोना ओमफ्राय दानिया दिपक बसुमतारिया मा होनदों नों गुड आफ्टारनुन आदा होनदों नों थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि गुड आफ्टारनुन ओमफ्राय बेजों लोगोसे फर लेंगुवेज मिक्स ब्लग होनदोंनो थुक्राझार सभाखौ देखाय फ्रायनो नायनो गोसो आदा अके जागोन दे थेंक इउ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन मानो होनना बुङोब्ला आं माखासे एक्सप्लर खालामबाय दिनैबो माखासे इन्टेलेक्सुयेल नेताफोर दंफैयो जायनिफोरावहाय आगुनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बेजों लोगोसे डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि सारमोनाबो दंफैयो ओमफ्राय दाख्लै आङो फार्स्टआव नुदोंमोन जाहैबाय दानि BTRनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' साराबो फैनानै थांबाय माखासे इन्टेलेक्सुयेल नेताफोरबो दङ आरो दा आं नेक्स्ट भिडिअआव लाबोगोन आरोना ओमफ्राय दे कमेन्ट खालामनो हागोन आं दसे नोंथांमोनजोंहाय लाइभ फैदों ओरै आंजों दङ नै आफा बिजामादै थारमाने आंनि मेसेजआ नैबिसिनिजोंहाय न'आवनि जायो आरो आं बिबथै जायो नि मेसेजखौहाय बिबथै असेया नुदों ओमफ्राय बिनि बिहावजों बिदा फंबाय सोमोन्दो जालायो आरोखि कमेन्टखौ फरायजोबगोन दे रावनिखौबो गालाङा आं एखुनु बाखि गैया दे नगदजोब कमेन्ट फरायनायाव कमेन्टखौ खालाम ओमफ्राय लाइकबो हो ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला गावसिदो 50K जाहोदो थाबैनो आं माखासे बेबायदिनो माखासे समाजनि मोजां खामानि मावलांनो हानायफोरबायदि दा रायजो राजायानो अनसायनाय होदोंब्ला जोंथ' समाजनि खामानि मावनांगोन नङा होमबा दा बेनिखायनो आङो ओरैबायदि समाजनि माबा मोनसे प्रब्लेम बा माबा मोनसे जिखिया समस्यानो जाया मानो आंखौ इनभाइट खालामोब्ला आं माने फुरा सलुसन खालामनो हानायनि माबा मोनसे सुबिदाखौ नागिरो आरो ओमफ्राय बेजों लोगोसे लाइभखौ कमेन्टखौ फरायनायस्लाय फुंखा नार्जारिया हाय होनदों नै हाय ब्रादार थेंक इउ आंनि लाइभआव जयेन जाफैनायनि थाखाय नोंथांनिसिम ओमफ्राय बबेनिफ्राय फुंखा नार्जारि ब्रादार ओमफ्राय मा होनदों पाउलुस मुसाहारि दाहाय ब्लगखौ हगार दे सार अके जागोन दे सार नङालै ब्रादार होनबानो जाबाय जिखिजाया फिसासो जों ब्रादारमोन दे ओमफ्राय हगारगोन दे निस्सय हगारगोन आङो मथा-मथि खमसे खम 7थासोआव पाब्लिक खालामगोन जिथुनाखि दिनैनि 1970 एनुवेल कनफारेन्स थुक्राझाराव जाबाय थानाय BBCनि नैबेखौहाय निस्सय नुगोन नेनानै था माखासे आङो मेसेज स्पिकारफोरनि आलासिफोरनि चिफ गेस्टफोरनि माखासे मेसेजफोरखौहाय आं लानाय नंला दे मानो होनब्ला बहुद गोलाव जायो भिडिअआ जास्ट माने दिनैनि प्रग्रामा सोर बे प्रग्रामावहाय एटेन्ड जाफैनो हादों बेखौल' आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय स्लाइड दिन्थिगोन आरो दा बेनिखायनो एक्साइटेड नायनो हागोन ओमफ्राय दा आं कमेन्ट फरायनोसैलाय दे ओमफ्राय नै मा होनदों नै जोमाव अफिसियेल होनदों नै आंनो आदा मा होनो आंनो फर मा होनदों जों मिक्स ब्लग आदा अके एसे माबा लिरना हरफिनलाय ब्रादार ओमफ्राय प्रबिन बसुमतारी होनदों आंनि कमेन्टखौ मा होनदों
थुंनारे खालामबाय ब्र' आं माने आस्ते बादबाय नामा कमेन्टफ्राखौलाय दे कमेन्ट खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर जेबो माबा गैया गोसोबादि कमेन्ट खालामनो हागोन आरोखि ओमफ्राय गफ्रुआ लाबाय आच्छा आंजों लोगोसे दं जोंना ब्रादार निजोम दंबावो आरो एसे गफ्र'नि माबाखौबो एसे माबा खालामनायनो नागिरदों आरोखि आं दा ट्राइ खालामनायनो नागिरदों आरो ओमफ्राय मा होनदों दा सन्जिब मा होनदों ब्रादार ना बाहाल मा होनदों बाहाल আমি ভালকে বুজি নাপাই এসামিস তথাপিও মানে অলপ মানে চেষ্টা কৰোঁ আৰু কি পাৰে যদি হিন্দীত লিখি দিব মানে এসামিছত বেছি পঢ়িবাৰ নাজানে তাৰ কাৰণে আপোনাৰ ওচৰত মই ক্ষমা বিচাৰিছোঁ ओमफ्राय थेंक इउ ब्रादार मोर लाइभत आहार जने मैं बहुत धन्यवाद जासिছোঁ আপোনাৰ লগত আপুনি ক'তপৰা कमेन्ट কৰিছিলে আকৌ এবাৰ মেसेज कमेन्ट करो आरो बेजों लोगोसे खोरोमदाव नार्जारि होनदों खबरा मोजां ना आदा मोजां ब्रादार बिलकुल ओमफ्राय बेजों लोगोसे दाउ क्रिसेन होनदों नै दाउ क्रिसेन माबाया जोंना आंखौहाय मा होनाबो बियानै दङ आं सबायाव दंफैयो दाउ क्रिसेन खोरोमदाव जोमा अफिसियेल नो आंनोलै आदा फर लेंगुवेज मिक्स ब्लग का फार्स्ट कमेन्ट हरनाया आंना मोननै चेनेल आदा सा मोननै चेनेल ने अके थेंक इउ दा नै बे माबाखौ जोमा अफिसियेलखौबो सापर्ट खालामनो हागोन आरोखि मानो होनोब्ला रायजो राजानि सापर्ट नांगौ नालाय दा बे हिसाबैनो सापर्ट खालामनो हागोन ओमफ्राय केमेरानि क्वालिटिया मा रोखोम जागोनथाय मानो होनोब्ला नेटआ ओरैबायदि प्रब्लेम जादों गोबांथार बेयावहाय माने डेलिगेट हिसाबैबो थाफैदों गोबांथार लाइस'दों ओमफ्राय दा नेटआ प्रब्लेम जादों जानांगौ आरोखि ना दा बेनिखायनो सरि बिहरनाय थाबाय ओमफ्राय मा होनदों नै प्रबेन बसुमतारिनो जि स्केलनि नाम्बारखौ हरनो हागोन नामा ब्रादार प्लिज जि स्केल माने सोर जि स्केल मोनलाय ब्रादार बबेया नेक्स्ट कमेन्ट खालामफिनबावलाय ओमफ्राय सन्जिब बारुदार होनदोंना बा আপনার नाम কি मोर नाम हल चेनेलर नाम हल एसके बड' ब्लग मोर नामटू जेनेबा स्पेशली नामटू सनक मुसाहारी कय थैंक यू ब्रादार मोर नामटू हुदार कारणे आपनार লগত बहुत शुक्रिया बहुत धन्यवाद ক'তপৰা কমেণ্ট কৰিছিলে আপুনি আকৌ এবাৰ জনাই দিব কোন ডিস্ট্ৰিক্টৰ পৰা আপুনি কমেণ্ট কৰিছিলে ओमफ्राय प्रबिन बसुमतारी लाइक होबायलै ब्र आच्छा थेंक इउ गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय खाथियाव दंमोनब्ला ओरैबायदि इन्ट्रेस्ट जाबायमोनलै सानैजोंहाय ओमफ्राय दाउ क्रिसेन आमाइसोआ मा हरदों जाहैबाय हाउ आर इउ ब्रादार आई एम फाइन ब्रादार आई एम फाइन ओमफ्राय दाना जेएन ब्लग मा होनदों बहानि नों आदा सा थेंक इउ सोंनायनि थाखाय जेएन ब्लग ना बहुत गोजोननाय थाबाय आङो जादों जाहैबाय चिरां जिल्ला खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय पर्बतजरा गामि आरोखि ना नामासो पर्बतजरा दे ओमफ्राय मानसिया जरा नङा थेवबो गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ दे बहुत दं लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बेलासियाव जराबो बेरायो पर्बतजरा आरो ओमफ्राय बेजों लोगोसे थेंक इउ आंनि सोमोन्दै सोंनायनि थाखाय जेएन ब्लग जोमा अफिसियेल होनदों मोजां आदा प्रब्लेम गैया अके मोजांब्लाथ' मोजां जोमा अफिसियेल नेटवार्कआ प्रब्लेम गैया माने दहाय ओरैबायदि प्रब्लेम जादोंमोन आं लाइभखौनो होनो हायाखिसै बा मबाइलखौ लानानै एसे बेरायोब्ला फुरा प्रब्लेम फैयो आरोखि ना दा बिनि थाखायनो आङो मबाइलखौ लानानैहाय बेरायथिंनो हायाखै दा बिनिखायनो नोंथांमोननिसिम सरि दा जिथुनाखि बे 9070 एनुवेल कनफारेन्स जागासिनो दं बेखौ आङो नेक्स्ट भिडिअ लाबोखागोन नोंथांमोना भिजिट खालामहैनो हागोन आरो दा 7टा बा 7:30 बा 8टासो जानो हागौ इडिट खालामनायाव एसे टाइम लायो नालाय आं इडिटखौबो मोजां बानायनानै हगारस्लाबनाय जानाय नंला ओरैनो आबा जाबा आरो ना जास्ट नोंथांमोना नुब्लानो जाबाय दिनैनि प्रग्रामा माबायदि दा बयबो एक्साइटेड नायनो हागोन रेडि नेनानै था ओमफ्राय बेजों लोगोसे खोरोमदाव नार्जारि होनदों सबाया गिदिरथार जादों नामा आदा रायज्लायजाया ओरैबायदि बाम्पार गिदिर जायनि फलावहाय बोखावनो गोनां जायो रबिबार मैयाबो लादों
लाइमोनफोरनो मानो होनोब्ला जोंना बोखावनो गोनां जायो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरना आलादा पेरेन्टसफोरना आलादा खुंनो गोनां जायो जायगानि प्रब्लेम जायोना दा बिनि थाखायनो आरोखि ना ओरैबायदि गिदिर थेंक इउ बे सभानि बागै सोंहरनायनि थाखाय प्रबिन बसुमतारी ना बिमा बारनायनि अके बिमा बारनायनि अके थेंक इउ पाउलुस नार्जारि अरजायासो मा होनदों केमेराया दे थेंक इउ दे जोमा अफिसियेल मा होनदों आं कमेन्टखौ नायलांजोबगोन दे आंनि सिख्ला लोगो दं आदा सबायाव दहाय भिडिअ कल रायलायबाय नुजोबखाबाय आदा सोर थेंक इउ थाखानांगौ फिउचारावहाय सिख्ला लोगोबो थाखानांगौ आरो ना थेंक इउ ब्रादार नोंनि सिख्ला लोगो थाफैनायनि थाखायबो जोंनि BBSनि जानानै आं गोजोननाय जासिहरनाय थाबाय आरो ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों नै जोंनाव अफिसियेल लाइक डन बा आदा अके पाउलुस बसुमतारी लाइक होबाय ब्र' बेखौ नायखांखाबाय बोरैबा बारदों ओमफ्राय जोंना अफिसियेल दिखाबाय आदा फुंखा नार्जारि मा होनदों नै खबरा मोजां दा आदा अके मोजां बिलकुल मोजां गाज्रि नङा मोजां ओमफ्राय JN ब्लग न'खराव सोर दं आदा जोंना मथा मथि जोंना न'खरावहाय अनलि आंनि मिसेस दं ओमफ्राय आंनि फिसाला गेदेर फिसाजो उन्दै सानै आरोना मथा मथि साब्रै फेमिलि दङ जोंना मादार फादार गैला बिसोरो माने रुंसारि जानानै थांबाय आरोना दा जोङो बिदा फंबाय साथामबो दङ ओमफ्राय बिब' बिनानाव दङमोन साब्रैसो ओमफ्राय आंना बिब'फ्रा थैबाय आरोना ओमफ्राय दा सानै दङ सानैया थैनानै थांबाय दा बेबायदि आरोखि ओमफ्राय जों आलादासो ओमफ्राय आं आलादा दा जोंना फेमिलि हिसाबै दं जाहैबाय साब्रै आरोखि ना ओमफ्राय दाउ क्रिसेना बाय नुबाय दे थेंक इउ आमायसो ओमफ्राय मदमि ब्लग हेल' मा खबर SK बड' ब्लग मोजां मदमि आब' मोजां ओमफ्राय नोंनालाय मारै खबर सबरलाय माथो गोबावथारसैलाय दिनैहाय लोगो मोनबाय लाइभआवहाय थेंक इउ ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना अफिसियेल आंनि भिडिअखौबो नायनोनो हो दे प्लिज बे जोंना अफिसियेलनि चेनेला दङ ओमफ्राय बेबायदिनो गोबांथार भिडिअफोर आगारो सापर्ट खालामहैनो हागोन भिजिट खालामहैनो हागोन आरो जोंना अफिसियेल ना ओमफ्राय जोंना अफिसियेल मबाइल गंनै लानांगौलै आदा कमेन्ट फरायनो नंगौ गंनै लानांगौ ओमफ्राय गंसेया आंना मेसेज लानानै थांदोंना मबाइलाबो अनलि गंनैल'खा गंथाम दंमोन दा गंनैल' दंसै आरो गंसेखौ आं दाख्लैहाय हरफिनदों आरो फानहरदों मदमि ब्लग मा होनदों खबर बारा मोजां SK माथो खालामनो खबर सब समाय मोजां थाबाय थाया थेवबो मोजां थायाब्लाबो हेपि थानो नाजानांगौ मा दाउक्रिसेन गुगोल सार्च खालामलाबायखो आंनावलाय गुगोल सार्च खालामदों नामा थेंक इउ दाउक्रिसेन लाइभआवहाय फैनायनि थाखाय दे ओमफ्राय जोमाव अफिसियेल मा खबर आगै मदमि अफिसियेला मोजां खबरा मोजांथार गाज्रि नङा बेनिफ्राय जों अफिसियेल लोगोनिखौ लाथ' आदा दसे नै माने एडिट खालामगासिनो दङ बेबो माने बेबो इउटुबारसो नालाय जोंना नै चेनेल दं मनिटाइजेसन चेनेल गासैबो इउटुबारफोर दे थानांगौ जोंना बर'नि गेजेराव जेसेबांनाखि इउटुबार जों सापर्ट होलायनांगौ बेबो आंनि बियानै ओमफ्राय जोङो बयबो इउटुबार थानांगौ इउटुब चेनेल थानांगौ मालाय गुबुन हारिफोरना नाय ओरैबायदि सापर्ट खालामलायो जोंबो ससियेल मिडियायाव फैबायब्ला माबा मोनसे समयसाफोरखौ सलुसन खालामनो हागोन दा बेखौसो नोजोर बोनानै जोंबो माबा खालामो नालाय दा बे हिसाबैनो आरोखि ना ओमफ्राय मा होनदों नै जोंना अफिसियेल मा खबर आगै होनदों नै मदमि ब्लगआ जोंना अफिसियेलखौहाय माबा खालामदों कमेन्ट खालामलाय हरफिनबानो जाबाय ओमफ्राय लोंखिखौ लाथ'
अ सेसा दसे ओमफ्राय र' बा इदिट खालामगासिनो दङ ओइ लाबोलाय मोनसे नारा लाना फै मा लाइभआव दंखायोब्रा अ नै बियानि माबा लायनायनो नै ओइ बोरैबा गानाय बिदि फिदिंजाया गारिफ्रा बहा दंहैयो मा होनदों स्टनार आङो दंफैयो जाहैबाय चिरां जिल्ला थुक्राझाराव आरोना 9070 एनुवेल कनफारेन्स जागासिनो दङ दा बेयावनो दंफैयो आङो ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनाव अफिसियेल ओमफ्राय मदमि आब' नोंबो दं माथो औ दङ नोंसोर सापर्ट खालामलायबानो जाबाय बा मदमि ब्लगआ मा होनदों आगै एसके बेलेग आइडि दंबा हर अके जागोन दे आब' दे दाहाय माबा खालामगोन आं दे जागोन खुनु टेनसन गैया ओमफ्राय JN ब्लग मा होनदों आदानि धोरोमा मा आच्छा जोंनि धोरोमा ख्रिस्टियानानो मथा मथि आङो धोरोमजों खुनु फारागथि गैया एक्सुवेलि जोङो बर' हिसाबै थांनानै थानांगौआसो जों बयनिफ्रायबो देरसिन आरो जों धोरोम हिसाबै जों मुगैया मुजुवा जों नेवसिलायनो नाङा जोंबो हिन्दु बा माबा मोनसे बाथौ बा माबा मोनसे ब्रह्म खुनु जों फाराग गैया आरोना धोरोमजों जोङो बर' हिसाबैसो थांनानै थानो नांगौ आरोखि ना दा जोङो बेखौसो सानो माने बेखौसो बुजियो आरोखि ना जों बर' हिसाबै जों थांनानै थानांगौ मानसि हिसाबै जोंहा बयहाबो धोरोम थानांगौ धोरोमखौ एक्जेक्टलि जोङो फालन खालामनानै बयबो गावबागाव इसोरजों बेबायदि सोमोन्दो थानानैहाय जोङो जाथि हिसाबै थांनानै थानांगौ आरोखि स' थेंक इउ ब्रादार आंनिसिम लाइभनि गेजेरजों नोंथाङा आंनि धोरोमनि बागैहाय मिथिनो हास्थायनो थाखाय स' थेंक इउ ब्रादारनिसिम गोजोननाय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे मदमि ब्लग साब खालाम आगै आंबो खालामनानै हरगोन अके थेंक इउ खालामलायबाय था आंबो खालामगोन आब' दाहाय आङो बेलेग आइडिजों आरोना दा एसे आं बेस्थ' एसेबो आं गोसोआव लागोन दा खालामगोन आङो दे जोंमा अफिसियेल आदा नोंसोर बयबो अननानै सापर्ट हो दे अके जागोन दे आं माने बिलकुल बयखौबो आं सापर्ट खालामो आरो नोंथांमोना साननो हागौ आं फिसा चेनेल खुलिगोदानब्लाबो सोरबा जुदि आंनि भिडिअ'आवहाय लाइभ माबा खालामबाय कमेन्ट खालामबाय माबायब्ला आं बेखौ ट्राइ खालामो बेना चेनेल दं नामा होननानै जुदि चेनेल दङब्ला आं बेखौ सापर्ट खालामना हरनानै नाइस बा बेफोरबायदि माबा मोनसे कन्टेन्टखौ क्रियेट खालामनानै आङो कमेन्ट खालामहरनो आरोना नोंथांमोना बयबो मिथिखागौ जानांगौ आंखौ आं सापर्ट होगोन बयखौबो होगोन आंबो फिसा सिखा नालाय दा बेनिखायनो सापर्टखौ आं होनो अराय सम रेडि आरोखि ना ओमफ्राय मदमि ब्लग आगै जोमाव अके ओमफ्राय जोमाव अफिसियेल आब' मदमि नोंसोर रायज्लायदों आरोखि ना रायज्लायलायबाय था ओमफ्राय पाउलुस मसाहारि ओमफ्राय बेसेबां हाजार जागोन मानसिया ब्रादार होस बेसेबां जागोनथाय एक्सुवेलि आं बेखौ माने स्टाडि खालामनो हास्लाबनाय जानाय नंला आरोखि ना ब्रादार बिनि थाखाय सरि दा नोंथांमोनानो आंनि भिडिअ'आवहाय नायदो आं खावसे जाबा दाबा खेबलाबायदों आरोना एसे जास्ट खालामदो आरोना आंनि नेक्स्ट भिडिअ'आवहाय बेसेबांसो मानसि जागोन ओमफ्राय मदमि ब्लग खबरफ्रा मोजां नोंना आगै जोमाव खबराखौ सोंहरदों ओमफ्राय स्ट्रं बय ब्लग होनदों नै मोजाङै शटिं लानायाव ब्लग खालामनायखौ हगारबाय आं आदा एसे शेयार खालामदो अके जागोन दे मैयानि शटिं खालामनायखौ दा भिजिट खालामगोन आं दे बा कमेन्ट खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर दसे ओमफ्राय आङो तामिलाव बै बिनानावमोनखौ होदोंमोन दे आं माने दहाय बिनानावमोनना फट' लादों आरो बिनानावमोनजों एसे कन्टेन्टबो लादों सरि बिसोरो केमेरायाव फैयाखै दा आङो नेक्स्ट भिडिअ'आवहाय होगोन बे बिनानावमोनखौ अबेनिफ्राय फैदों जिथुनाखि आं दा तामिलाव होदोंना बे बिनानावमोनखौ आरोना ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबबो खालामनानै लांदों दा नायगोननो आरो बेखायनो आङो तामिलाव जेबो होनांगौ गैयाखाय लाइभनि तामिलखौ बेखौनो होनाय जादों आरोना ओमफ्राय मदमि ब्लग मा होनदों नै बे आगैमोननि चेनेला मा सानै गथ'फोरनि दं अके बा जोमा अफिसियेल आंबो मोजां आब'
ओमफ्राय मधुमि ब्लग औ आगै मोजां। ओमफ्राय मा होनदों नै जोमाव अफिसियेल आब' मधुमि साजिआबो फैयो मनुराम मा होनदों नै मनुराम ओमफ्राय मोजां ना आदा बाजैखौबो लाबोलै आदा आस्सा आस्सा बियो माने स्टेज सिङावसो दंहैयो माने जोङो दं जाहैबाय नै आङो 97th एनुवेल कनफारेन्स जादों बेयावसो दंफैयो आङो नै नोंथांमोना नुदों जानांगौ आंनि बेकग्राउन्डजों ओरैबायदि गारि दं आरोना दा बेयावसो दंफैयो आङो नै नायनानै लानो हागोन आरो नै ओरैबो गोबां दङ ओरैनो गोबां मानसिफोर दङ दा बेबायदि आरोखि ना नङाब्लाथ' लाबोनो हागौमोन दे गाज्रि दामोन दे ओमफ्राय मधुमि ब्लगआ मा होनदों स्टुनार बय ब्लग आगै साब हरदो सना आंबो हरगोन दे अके खालामलायबाय था स्टुनार ब्लग 2K खालामना होदो थाब आदा दाउ हांना जाहैगोन सुलिमाद मोनाव जागोन दे जागोन हांनानै जानांगौलै गरम गरमनो मधुमि ब्लग र' आं खामानि मावनि अन थागोन दे एसके अके दे आब' दे थेंक इउ दे खामानि मावबानो जाबाय दे खामानिखौथ' मावखानांगौ आं बारा गोबाव थाया दे अनलि 25 मिनिटल' थागोन आं ओमफ्राय 4 मिनिट थाबावगोन दसे नोंथांमोनजोंहाय आरोखि ना जोमाव अफिसियेल आदा आंनि चेनेलखौ कमेन्ट बारबो जोब्बाय सरि दे मा हरदोंमोनथाय बिदिनो जालाय लाङोलै ओमफ्राय स्टुनार ब्लग मा होनदों बय ब्लग मा होनदों मा सिनायाखाबाय दा आदा आं हमनो हाहां मोनदोंलै माने एक्जेक्टलि आं दासिमबो माने बारा हमजोबस्लाबनो हायाखै आरो बिनि थाखाय सरि दे ओमफ्राय एसे स्लाइड नायगौमोन नामा लोगोफोर मानसिफ्रा ओरै सिङाव दंहैजोमोनलै ओरैबायदि नेटआ प्रब्लेम जायो थांब्लाबो दा बिदि आरोखि ओमफ्राय जोंना ओरैहाय निजोम दंफैयो नै लाइभआवहाय नै हेलो कमेन्टखौ सिनाया नासलै बोरायबायना जाला मेगना खाथियाव थाना होफै एसकेजों दंफैयो मोजां मोनदों फैनानै बिनिफ्राय एसकेखौ जेराव लोगो मोनो एसकेजों थाफायो उन सिगांनो जानांगौ बेयाव आंनि सोरबाफोर साबसक्राइबार भिउवार्सफोरबो दङ जानो हागौ खिन्थु बिनिफ्राय सोरबा मिथियाब्ला आंनि चेनेला एनबि क्रिस्टियान बेनिफ्राय मोनसे चेनेला रमान्टिक सेन कम्पानि जुदि सर्ट भिडिअ एरि नायनो लुबैदोंब्ला रमान्टिक सेन कम्पानियाव नायनो हागोन बेनिफ्राय आंनि बिदिनो बायजो बुइजो ब्लग भिडिअफोरखौ बेयाव माबागोन आरो नुगोन एनबि क्रिस्टियानावहाय नुगोन जायफ्रा सिनाया नायदो चेकआप खालामनानै दे गाइस ब्रादारा दंफायो आरो आंजों ओमफ्राय गाज्रि मोना अके पाउलुस ब्रादार ओमफ्राय बेजों लोगोसे मधुमि ब्लग निजोम चेनेल दङ नामा औ दङ आब' निजोम चेनेल दङ दसे जोंजोंनो दंगासिनो बेबो जोमा अफिसियेल ओमफ्राय बेजों लोगोसे सिङाव नेट नाङाखैनो आदा बेखायनोथ' आं बायहेरायाव फैदों ओरैबायदि नेट प्रब्लेम जादों सिङावहाय दा बिनि थाखायनो आं बायहेरायाव फैदों आरो ओरैबायदि प्रब्लेम जादों मानसिफ्रा फैलाबायबाय हनै गोबाङैनो गरमथार दिनै आंथ' जेकेटखौनो गाननोनो हायाखिसै नेट प्रब्लेम जादों फुरानो पाउलुस मुसाहारि नायगौमोन आदसा जेसेबांनाखि दिनैनि 97th एनुवेल कनफारेन्स बेखौहाय आङो भिडिअ लाखाबाय दा आङो जेब्ला न'आव थांगोन अब्ला आङो आपल'ड खालामगोन पाब्लिक खालामगोन आरोना निस्सय नेनानै था खुनु प्रब्लेम गैया आं दा होगोन गोबां मानसिफोर फैदों दै दसे बेरायहैबा माने बेबो लोगो लायो आरो बयबो हिंसाक लाफैयो सिबायफोर सोरबा बायदिया साबसक्राइबारफोरबो लोगो मोनो ओमफ्राय बयखौबो दिनै लाइभनि गेजेरजोंनो गोजोननाय जासिहरबाय आङो आंनि गोबां लोगो फैदों आरो जेराव थाङो बेयावनो लोगो मोनो
ओमफ्राय आं देखायगौमोन मानोला नेट प्रब्लेम जाबायना नांखाया नेटआनो अनलाइन औ दा बे हिसाबैनो आं दिन्थिनो हानाय नंला आरो ओंखायनो भिडिअखौनो लाबोनोसै आङो दा इदिट खालामखाबायबो नामा नोंसोरलाय ओमफ्राय नै आफानिथ' सिट दंखायो मिथिखागौ फिसा चेनेल दङ लोगोफोर जाय नैबे बिजामादै बा ब्रादार एसके नि भिउवार्सफोर अन्नानै आंनि अफिसियेल लस्ट सेफ चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना हो सापर्ट खालाम 3K एसे बारबाय अब्लाबो आंखौबो सापर्ट खालाम गोबां गुबुन जाथिफ्राथ' गोबां सापर्ट खालामो गावजों गाव सापर्ट खालामनानै चेनेलफोरखौ डेभेलप खालामनो हायो आरो बेबायदिनो जोंनि बर'फ्राबो एसे अनलायदो आरोखि सापर्ट खालामलायदो गावजों गाव जेन'बा सोरबा गोदान इउटुबार फैयोब्ला बेस्रा गोदानदांलै होननानैहाय नायना होनांगौ आरो भिडिअफोरखौ सापर्ट खालामनांगौ थुलुंगा होलायनांगौ आरो बेबायदि गोजोननाय थाबाय ओमफ्राय बे कनफारेन्सआव फैना माबायदि मोनफैखो नों गोजोननायखौनो बुंस'नो हाया आरोखि दिनैहाय नैबे बर' बेप्टिस्टफोरनि एनुवेल कनफारेन्स 97 एबा 97 बार बिथांमोना कनफारेन्स खुंबोबाय बिथांमोना सेन्टेनारि जुबलिबो जानो थांगासिनो दङ 3 इयार्सनि उनावनो जासिगोन बिथांमोना आरो बाहायबो गोबां रंजानाय होगोन बिथांमोना दा नोंथांमोनाबो बयबो बाहाय सेलेब्रेट खालामनो फै बिथांमोननि सेन्टेनारि जुबलि जायोब्ला बेनिफ्राय जोमा अफिसियेल आदा नोंनि भिडिअ'आव कमेन्ट हरना दोनगोन साब रिप्ले हरदे आदा अके जागोन दे खुनु टेनसन गैया साब रिप्ले खालामगोन आं जोमा अफिसियेल दे खुनु टेनसन गैया दाहाय हरदे ओमफ्राय आं दा खयथा जाखो दालाय 2था जानो थांगासिनो दङ 4थायाव आं हरदे दा एसे प्रब्लेम नालाय नेटआ जागोन खुनु टेनसन गैया आं नोंनि माबाखौ नुब्लानो आं कमेन्ट रिप्लाइ खालामगोन दे औ दे दाहाय नेना थानोसै अके दे पाउलुस मोसाहारि थेंक इउ ओमफ्राय इनभिटेसन 50 लिउस 2 हार्स आंबो गोजोननाय मोनबाय एसके ब्रादार निजोम आरो बियो दा जिथुनाखि एसे आवगोल नोंथांमोनजों लाइभआव फैदोंमोन दा बेबो गोजोननाय फोरमायदों आरो मदुमि ब्लग इनभिटेसन साब खालामबाय एसके आगै खिन्थाना हरदो आगै अके नोंनि चेनेलखौ साब खालामबायनो मदुमि आब'आ निजोम दा नों मा होननो नै लाइभआवहाय गिदिंनानै हरबाय आरो नोंनि चेनेलखौ साब खालामदोंनो हेल' थेंक इउ जाया मदुमि ब्लग्स बिथाङा साब खालामबाय थेंक इउ आं दा नायनानै साब खालामहरफिनगोन रिप्लाइ हरगोन थेंक इउ सै एसके ब्लगनि ब्लगाव आंबो एसे बाहागो मोनफानानै सासे गोदान फ्रेन्डशिप माने भिउवार्स साबसक्राइबार लोगो मोनबाय आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर दसेनि उनावहाय बिथाङा साब खालामना हरफिनदोंसै आरोना दा 59 जन दंबावोनै गोबां फैबाय गोबां थांफिनबाय बिदिनो जाखायो लाइभआवहाय दा जेसेबांनाखि आंनि लाइभआव दं भेरि थेंक इउ आरोना ओमफ्राय आं कमेन्ट फरायबावनोसै दे दसे जोमा अफिसियेल थेंक इउ स' माच आदा नेनानै थागोन अके थेंक इउ आङो दा हगारगोन 7थासो टाइमाव आरोना जोमा अफिसियेल ओमफ्राय मदुमि ब्लग जागोन एनबिक आगै अके नोंसोरो दा सापर्ट खालामलायबानो जाबाय दा सिसले हेपि सानडे आदा अके थेंक इउ सिस्टार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय दा आङो जास्ट दसे दिनै आङो दंफैयो सोरबाया लाइभआवहाय गोदानै जयेन फैदोंब्ला मिथियाखै जानांगौ चिरां जिल्ला थुक्राझारावहाय जिथुनाखि 97 कनफारेन्स जागासिनो दङ एनुवेल बियो BBC निफ्राय बर' बेप्टिस्ट एस'सिएशन दा बेयावनो आङो दंफैयो आरोखि ओरैबायदि मानसि जादोंना जों हाबनाय जायाखिसै दे खिन्थु सिङावहाय दा बेनिखायनो जोङो दसे बायरावसो थाफैबाय आरो ओमफ्राय मा होनदों दनसे गयारि बबे जायगायाव चिरां जिल्ला थुक्राझार होनो जेखौ बेंटलनि साहा बेयावहाय माने बे बर' बेप्टिस्ट एस'सिएशननि प्रग्राम जादों आरो एनुवेल कनफारेन्स 97 ओमफ्राय जास्ट नोंथांमोनजों दसे रायज्लायनो गोसो जानानै थाबाय दे लाइभआवहाय ओमफ्राय आं
आङो श' खालामनो सानदोंमोन लाइभनि गेजेरजोंनो ओमफ्राय प्रब्लेम जायो मानो होनब्ला हरैहाय मानसिया बाराना दा बेनि थाखायनो नेट प्रब्लेम जायो ओमफ्राय दा आङो नेक्स्ट भिडिअ लाबोगोन नै ओरैबायदि गारि दं बे गारिफ्रा फुरा माबा गोजा आरोना डेलिगेटफोर जिथुनाखि थाफैदों नै आंबो दङ साथानि सायख्लुमावसोखा आरोखि ना नै दा बिसोरो गासैबो डेलिगेटफोर आरो ओमफ्राय डेलिगेटफोर थाफैनायनि गोजा गारि नै बिसोरो नायदो नै दा ओरैबायदि गोबां दं मथा मथि 200 बेसेबांबा मण्डलिफोर फेल'शिपफोर दं आरोना बे जोंनि BBCनि सिङावहाय ओमफ्राय दा बिसोरो गासैबो डेलिगेट हिसाबै थाफैजोबदों मोनफ्रोमबो गामिनिफ्राय गावबागावनो दा बेबायदि आरोखि नै आदा जोंनि बे BBCनि सिङाव बेसेबां मण्डलि फेल'शिप दंमोनलाय 200नि बारा दा औ दा आंबो एक्जेक्टलि गोसोआव गैया आरोखि 200नि बारा दं आरो औ दा बेबायदि आरोखि ओमफ्राय बारायगासिनो दङ ओमफ्राय लामाजों नायगौमोन खोमा दां मानसिफ्रा ओरैबायदि नैबे लामामोन मेन लामामोन ओरैहाय नैबे बै खारबाय थानाया ओरैहाय नै बियो डाइरेक्ट थांबाय सान्थिफुर थांबाय भुटान थांबाय आरो बेबायदि ओइ गारिया खारगासिनो दङ हनै ओमफ्राय लामाजों थांब्लानो नेट प्रब्लेम जायो आरो दा बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम सरि बिनाय थाबाय आरोना दसे कमेन्ट फरायनि दे ओमफ्राय मा होनदों जोमाव अफिसियेल इनभिटेसनखौ आंबो साब खालामबाय आंनिखौबो साब खालामनो हरफिना आदा प्लिज नैलै माबाया जोमाव अफिसियेलाबो नोंनिखौ साब खालामबायनो आदा हेलो जोमाव बिथांनिसिम माने सोंनो नामा जोमाव अफिसियेल थेंक इउ एसके बे ब्लग लाइभनि गेजेरजों गोदान लोगो मोनबाय अके आं दसेनि उनावहाय आङो नायनानै सावफिनगोन दे साबायखरसै नोंथांनिसिम ओरैबायदि इन्टारेस्टिं दै बेबो बे थाब्ला ओंख्रि थावाब्लाबो जादोंब्ला माला उदै बुंगोन फाथा नङा डाइलगा नोंथांमोना निस्सय बेजों थाफाजाबनो मोनबासो मिथिगोन आरो बिनि डाइलगनि मजाखौ ओरैबायदि डाइलग होयोना बिथाङा रायज्लायजाया आरोखि दा डाइलगा ओमफ्राय दे कमेन्ट खालामनो हाबावगोन लोगोफोर लामा थाबायनानै लाइभ नायनानै थाबायब्लाबोथ' बबेबा सौथुना गोलैथोंसै बा सिख्लाफोरजोंनो थां सौथुथोंसै लाइभ थानायखौ नुवाखै नोङो बिबोनांफोर खायदाव हरदों फन हरदेना होनायाबो कमेन्टबो हरनानै दोन बाय आदा एसके भिडिअ फुल थुननानै हरबाय अके जागोन दे थेंक इउ होस ओरैबायदि गरम ओरैबायदि गोमजोब्बायलै ओरैहाय दामनिया दा बे मानसिफ्रा फैलाबायनाय माखासे जोंथ' बांद्राय जायगानो मोनलाय लाङाखिसै आफा ओमफ्राय जों दा खयथायाव थांफिना सारिथासोआव ओंखारलांफिनसै न'आव सारिथा पासथा सारिथासोआव ओंखाम जानानै थांलालाय मा ओंखाम जालायबावनाया मोनानि न'आव मोनजाहैखायो 150 जन दंलै आफा दसे रायलायदो नोङो ओमफ्राय आंनि बिहावजों दसे रायलायनो हागोन दे बेनिबोथ' चेनेल दंखायो धामाका रायलायनो हागोन नै आफा रायलायहर दे नोंथांमोना जाय एसके ब्रादार एबा बिजामादैनि चेनेलाव एक्टिभ दं एबा फेमिलि महरै दङ आंनि चेनेलखौबो अन्नानै साबस्क्राइब खालामना हो आंनि चेनेलनि नामा जाहैबाय नै माथो लाइभ नुवाखै माथो खिन्थाहरदो अफिसियेल लसेब सापर्ट खालामना होदो आं देखायना होनो आंनि चेनेलनि नामा नै अफिसियेल लसेब माथो मोनदों नुबाय अफिसियेल लसेब ओरैबासो जायो माथो स्पेलिंआलाय केमेरायाव ओरैबो जाया गाहायजों थांबाय बेहा सिनायखाबाय राहर बिदि नुयो अफिसियेल लसेब नै बेनो नै ओमफ्राय जोमाव अफिसियेल मा होनदों आदाया मा होनदों जोमाव अफिसियेल फरायनि कमेन्टखौ दे आदाया सानजिखौ सिनायो नामा होनदों ओमफ्रायमोन आदा खोन्थाहरलाय मा होनदों
सानजिखौ नामा आं हमनो हायासै ब्रादार अबेनिमोन इबाफा जोमा अफिसियेल बेयाव कमेन्ट हरलाय आदा दा जागोन दे दाहाय खालामगोन दे जोमा अफिसियेलनि माबायावहाय पाउलुस मुसाहारि नों अरजाया सिख्लाजों सौग्रावलाबो होद जायालै जेनेबा ओरै आं लाइभ फरायबाय थानायसै नोंथांमोनजों बा ओरैहाय लाइभखौ नायनानै जलहा बायदि थाबायबाय थानायसै ओरैहाय जेनेबा ओमफ्राय ओरै थाबायबाय थानायावहाय जेनेबा बहायबा थां सौदुला मा जानांगौ दा एसे जादों दा प्रब्लेमा बेखायनो सरि दे नङाब्ला आं खिथाखागौमोन नै नायदोलै गारिया ओरैबायदि दामाखा दंखायो नै दा लामाजों एसे दिन्थिहरनि दे थेवबो नोंथांमोना नायनो एक्साइटेडब्ला माने सिङावसो दंजोबो आरो मानसिया औ नुवाखैलै कमेन्ट हरनायखौ अके जागोन दे मिनिदों नै नानिया मिनिदों हाय नानि दे हाय हाय हेलौ हाय मा नाम हेलौ हाय ओइलाय नुदों दा हाय आयौ हाय नानिखौ लोगो मोनदों आरोना ओमफ्राय नुवाखैलै कमेन्टखौ जोमा अफिसियेल नोंनालै आदा सासे कमेन्ट हरलै मा लाइभआवसो दं फुरा लाइभआवसो होगासिनो आं नै बैयो लामा दे औ बैयो लामा नै बेफोरो गासिबो डेलिगेट हिसाबै थाफैनायनि गोजा नै मा गामि इयो आदै ना बालागारि मा गामि औ बालागारिखा औ आं जिरायहैफिननोसै दे नोंथांमोनजों कमेन्ट रायलायनोहाय मुरिस जाहला बानलुजों संख्रिजों एफा बैग्रिसो जाहैनो मोननांगौसोमोनलै आफा अबावबा दे लोगोफोर रायलायफिननोसैलाय दसेबाव दे 40 मिनिट थाखानायसै आङो थाबाय नालाय थाबाय नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय दा बेलासियाव आरामसे एसे सेल्फि पइन्ट बायदिसिना बानायनानै दोननाय दंना बिराद मोजां मोजां जायगा बेयावहाय एसे माबा खालामहैनोसै आरो दा ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला माथो सफैया दाबो जोंनिलाय है मबासो ब्लक थांबाय ना इयो मानसिया दे कमेन्ट खालामफिनदो गोदान मा लोगो गोमानो है नोंखिखौ बैयाव माइमाव एनाउन्स जाला लोगो मोनबावो ओइ कमिटियावहाय नामा सोर खोन्थाहैदो थां लोगो गोमादोंनो बिबोनांफोरनि माथो ओंख्रिमोन नोंसिनिलाय सोर सोर फैदो नोंसोर दं एसके अके दे आब' दे खामानि मावनायाव डिस्टार्बसो जालायलांबाय दां गिटार मोननांगौमोनलै ने ला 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 आं रोङालै माबाखौ मेथाइखौ मानसिखौ खिथारो नै इसिबां जादों होननानै र' भिडिअ'आव आं एसे खोन्थाहरदो स्लाइडनै
मोनसे माबायावहाय खेबनायनि दहाय नायनो हागोन दे ओमफ्राय दा नुखागोन जोमा अफिसियेल आदा सानजिखौ सिनायो नामा होनदोंमोनलै आदा दागारिनि बिबो मा होनो बिनाबो चेनेल दं दा भिजिट खालामगोन आं दे दा भिजिट खालामगोन दे सानजिखौहाय ओमफ्राय नै आयु अयथासार मोदानोसै नै जाया नै अन जोमा अफिसियेल अके थेंक इउ जोमा अफिसियेल गोजोननाय थाबाय दा एकदम साइलेन्ट आरोना जिथुनाखि जों जे जायगायाव थाफैदों माने मानसिफ्रा माबायाव दं दा मायाव बानायो आं खायनाव बानायनोसै आंनो हरदोलै दाहाय शेयार खालामनानै माबेखौ खायना भिडिअ क्वालिटिया ओरैबायदि मोजां जायो केमेरा माबायाव बैयाव ओमफ्राय बैयाव एपआव लांबाथाय बोरैबा जायो एडिटिंआव लांबाथाय मबेयावहाय पावार डाइरेक्टरजों खालामो आं बे आदानि चेनेला कमेन्ट हरनो साब खालामनि नै जोमा अफिसियेलाव कमेन्ट खालामहरनो गावगा साबसक्राइब खालामना हरगोन जाहैदों जोमा अफिसियेल होननाय JWMAO अफिसियेल OFF ICIAL जोमा अफिसियेल दंखायो नामा आंनाव थागोनदां जोमा अफिसियेल बेनो नामा हेल' एभरिवान जोमा अफिसियेल बरिया माथो नोंथांनिबो डायलगआ जों फसायबाय बरिया दे जास्ट फानिसो दे ब्रादार गला जोंनिया बिदिनो जायो समावहाय खालामबाय दा अके नायदो जों नायगोन दे खुनु टेनसन गैया ब्रादार माने बयहाबो मोनफा मोनफा एक्टिभिटी टेलेन्टआ थाखानांगौ आलादा आलादा टाइपनि बरिया जादों जोमा अफिसियेल नोंथांनि माखासे बे माबाखौहाय रक खननायखौ बरियासो नुलाय लांबाय आङो अनलाइन जोमा अफिसियेल नङालै आदा बे LB-आवनो कमेन्ट खालामना होदो अबेयारा जोमा अफिसियेलखौथ' खालामहरबायलै बिउटिफुल आदा बर' हारिजों बयबो जमान नै बे बोनायाव मा बाब्राबो आं बैयाव लांबा मा बाब्राबो जानो 60 FPS-आवहाय मावो खेबनायाव ना मावा ओमफ्राय बेयाव लांबाथाय मावहैबाय आरो भिडिअ क्वालिटिया गावहैबाय एपआव लांबाथाय माबायाव खेबमोन आं 60-आव खेबो माबायाव दा माथो फैयाखिसैरा माबाया सोमदोना पाउडार औ आं 60-आव खेबो ओइ बेरायहैनोसै औ 1080 ओइथ' बेरायहैनोसैथ' 4K-आव मबाइल दंमोनलै ओइ आं दै गांबायलै बहाय बेबो लोंजायो दा माने मबाइलाव नों खेबनोब्ला मोजां नुगोन आरोखि बाहाय बेयाव एडिटिंआव लांबाथाय बे एक्सप्ल'रआ आङो 30 FPS-आव होयो हा एखे जेरै 60-आव खेबा 60-आव होनांगौ औ स्टुडिअ'आवसो लांफिनोलै मा स्टुडिअ'आवसो लांफिनो आं माने बहाय थांनायसै ओरैनो जोंबो लाइभ होनानै नों लाइभआवो अन लाइभ थाखानायसैरा 1 घन्टासो मावदों नामा दाबो बबे हाग्रामाखौ माबा रादाब मोनगोन नोंसोर भिडिअखौहाय आपल'ड खालामो है दा नोंसोर टाइम बायदि टाइम फैनायसै दा 7थायाव आरा आंलाय 7:30-आवसो नुगोन दे दा भिडिअखौहाय होनखाबाय आं लाइभआवनो लोगोफोरखौहाय बा इडिट खालामनायाबो मोजां जानाय नंले जास्ट नोंथांमोना दिनैनिखौल' नायदो प्रग्रामखौ नेट पेक गोलैगोनलै दा
जोंमा अफिसियेल इनभिटेसना रिप्ले हरनायनि थेंक इउ दे नोंनि टीम अके गोजोननाय जासिहरबाय माने इबो लाइभआवसो थाबाय दे बड'नि ब्लग अन जोंमा अफिसियेल बिग ट्रेलारा आंजों अलरेडि खालाम माथो आदा अके थेंक इउ माथो फैयाखिसैरायले सोमदोंना लेवराबा फैया नोंसोर भिडिअखौ आपल'ड खालामो इउटुबाव खालामो ना इउटुबाव खालामखायो दा वाइटि स्टुडिअ'आवहाय आं वाइटिनिखौ रोङालै दाबोनो वाइटिआव क्लियार जायो नामा आं क्रमजों माबाजोंल' मिथियो आङो इउटुबजोंल' जोंमा अफिसियेल बिग ट्रेलारा आंजों अलरेडि खालामजानाय नंगौ जोंमा अफिसियेल अके जोंमा अफिसियेल अन थेंक इउ ब्रादार दै गांबावबायलै माथो ओरैबायदि मोसागासिनो दङलै ओइ थोदोलै एसे देखायनोसै नायनो गोसो जारलाबाय नोंथां नङा जाय हक मानसिफ्रा नायनो गोसो जाबायगोनलै होद आं बैग्रिसो जागौसैमोनलै थाइसेसो बैयावसो दंमोन फिथाइ फैना थाबजानो हागौ नामा लांफैरा माथो आफा आफाला जाहैबाय आबौ माथो जाखो दसे बसे जानो आं लाइभ होदोंलै दसे माबा जाबाय आबौ बिबौखौनो आफासो होनफ्रांलायलांबायलै आं नै जारलालै बिसौसो बादाम नै इदि उन्दुनानै थाफैनो गोनां जायो दे रायजोफोरनो इदि आरो बादा बैग्रि बाथोन देनानैसो जानो लुबैबाय माथो आबौ बैग्रिया हौरिसो दङ हाब बे सोमदोना मय थांखोरा आबोन थाथ'दे दानफैफिननोसै होननानै थांनाया बेनोथ' फैरोंलै बेनदेन निजोम थोदो हरै थांनांसिगोन लामाजों गाबोन थानाय लस्टेप थेंक इउ स' माच नो साब खालामनायनि थाखाय अके अमा जायो जोब्बायलै दोननोसै आं लाइभखौ दोनथ'नायसै दे लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बाय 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 अल अफ इउ